दिनैनि बे बुब्लियाव जोङो चिरां जिल्ला हिसाबै जोङो सिगां बर' थुनलाइनि जि हाबाफारि बेखौ बिथांनि जि 5 डिसेम्बर थैनाय सान बिथांनि फालिनाय लोगो लोगो जोंनि चिरां जिल्लायाव दिनै दान मोनफ्रोमबो ब्रैथि सनिबाराव जोङो खन्थाइ आड्डा हिसाबै सोलिबोबाय थादों आरो बे सोलिबोनायाव दिनै चिरां जिल्लानि जि खन्थाइगिरि लिरगिरि बिथांमोना सुबिदा लानानै आरो सुबिदा मोननानै गोबां खन्थाइगिरि गोबां लिरगिरिया बांसिन सोरजिजादों होननानै बुङोब्ला 5 डिसेम्बर गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय साना जोबोद माबा दंथारो ओंथि गोनां। ओंखायनो आं गिबियावनो दिनैनि 5थि जि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि खन्थाइ सान फालिनाय बेवहाय आङो सारा गेदेमा सारा सोरगोआव जेरावखि थाया बेखौ आङो जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' राव आरो थुनलाइ आरो हारिमुखौ जाहाथे गोजौआव थानानैबाबो जोंखौ जेब्लायबो मदद होयो बेनि थाखाय आङो खावलायनायसो हरग्रोबाय। दिनैहाय जोङो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा 5थि खेब जाबाय। 5थि खेबाव दिनैहाय सान्थिपुर हाथिसार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा नैबे निजोला इक' टुरिजिम पिकनिक स्पटआव जोङो लानाय जादों आरो बोसोरफ्रामबो जोङो बेबादि हाबाफारिखौ बे अडिट'रियाम सिङाव एबा सोरनिबा न' सिङाव खालामालासिनो जों बेबादि बायजो खुंबाय थानाय जादों। एइबारबो जोङो बेवहाय खुंनाय जादों आरो बे खुंनाय हाबाफारियाव जोङो हाबाफारि हिसाबै फिरफिला दैखांनाय आरो ब्रजेन्द्र कुमारनि जि सावमुं बेवहाय बिबार बावनाय लोगोसे जोंनि थाखानाय जि खन्थाइ आड्डा खन्थाइ फरायनाय सल' फरायनाय आरो बायदि रोखोमनि जि थुनलाइयारि आड्डा थुनलाइजों सोमोन्दो गोनां जेरै हारिमु मोसानाय मुसुरनाय आरो बेवहाय दिनैहाय मोनसे मोजांथार हाबाफारि लादेरनाय जादों बे सान्थिपुरनि हारिमु सिफुं आफादाबो दिनैहाय जोंनो बेवहाय गावनो गोसो जानानै बेवहाय गावसिनि मोसानायखौ जोंनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिनि थाखायबो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोंनि हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो सोलिबाय थानायाव दहायनो एसे फोरमायखादों जोंनावनो मानाव गेदेर DM दङ बिथाङानो जोंखौ जेब्लायबो थुलुंगा होबाय थानानै जोंनि जि बर' राव आरो थुनलाइ आरो हारिमु जौगाखांनायनि जि हाबाफारि बेवहाय जेब्लायबो मदद होबाय थादों दिनैबो मदद होदों। जोङो बेवहाय बोथिसे ओंखामखौ जोङो बेवहाय जालायनानै जोङो सानदों 3 बाजिनि गेजेरावनो जोङो हाबाफारिखौ फोजोबगोन आरो आं खावलायदों दिनैहाय जोंनि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो नोंथांमोननि फोसावनायनि गेजेरजोंनो जोंनि बे हाबाफारिया जोंनि बुहुमनि गेजेराव गोसारगोन आरो जोंनि आसामनि खना खनला थानाय साफ्रोम बर' सुबुङा जे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआदि सासे जोंनि खन्थाइगिरिमोन आरो बिनि मुङाव खन्थाइ सान फालियो आरो मोनफ्रोमबो जिल्लाया फालियो आरो दिनै मिरुआबो फालिदों। बेफोरखौ जोंनि चिरां जिल्लाया दिनै फालिदों बेखौ आसामनि गेजेराव आरो जोंनि भारतनि गेजेरावनो दिनै गोसारगोन नोंथांमोननि गेजेरजों गोसारगोन मिजिंथिबाय।